दिवालि लोगोफोर बयनिसिमबो मोजाङै मोजां हागोन। नै जोंना मालिका साजायजोब्बाय आरोना लोगोफोर, बरिया साजायजोब्बाय। नै ओरै साजायजोब्बाय, जोंहा ओरैनो दङ। दा आं देखायसिगोन, जोंहाबो बानायगासिनो दा जेवारि थागोन गंनै गंथाम। नै जोंनाबो सावगासिनो दङ। आं नोंखौ लायाखै माथो, आखाइजोंल' ओरैनोल' लादों आंहा देवालिनि अर सावनो। गोरिब देहा, मोननैसोल' मोनब्रैसोल' सावनो हायो। बैयाव सावगासिनो लोगोफोर, नायहरनो हागोन, बैयाव सावगासिनो आरोना, बैयाव सावगासिनो। आं दा नैबे सावनायनि उनाव मालिका सावनो नागिरदों, थालिर गायना दं आरोना नै। आं बेखौ दा देखायहैगोन गाहायाव थांनानै। आं भिडिअखौ बावनो ससे दोनथ'नोसै, दा देखायफिनसै नोंसिनो। फायनायनि लोगोफोर, जोंहाबो दोनफैबाय आरोना। नै बेयाव दोनफैबाय जोंहाबो, आरो माखासे दोनबाय बाव दोनबाय आरोना, ओमफ्राय बैयाव माखासे दोनबाय। ओरै साजायजोब्बाय लोगोफोर। जोंथिंसो गामियाव माबायदि साजायखो दा गोमखावजोब्बायबो जोंथिं। नायनो हागोन ना? औ, बरिया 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 गावबाय आरोना लोगोफोर, नायनो हागोन। नै गोजौआव माबा बेरहोदों, गेस माजों बेरो बे लाइट माबा अर सावबानो बेरोना, ओमफ्राय मासे गोजौ बेरलांगोन बेयो। अरा जेसेबां थागोन एसेबां माबागोन खोमा। थाव जेवारि लुनानै नामा होनो, गोजौआव बेरहरगासिनो सोरबा। जोंहासो गैया, जायथुमबो गैया, जेबो गैया, मालाय गावनायखौ नायबाय था आरोना। नायनो हागोन लोगोफोर, जोंनाबो मालिका नै दासो बानायगासिनो, सावगासिनो। नै मोनसे सावगोरबाय, दा सावखांबाय थाबा आं देखायनोसै नोंसोरनो जोंनि मालिकखौ। ओइथिं साजायजोबथारबायलै, बेवहाय जोंथि माथि जोंजोबथारनाय, जेरावबो जेरावबो जोंजोब्बाय आरोना। औ गावगासिनो दं, ओरखि गावगासिनो आरोना लोगोफोर। बै खन्द' ओइ नै मोफ्लामगासिनो दं, वाव बिउटिफुल नुगासिनो, गावगासिनो नै बाव। अ माइ गड, गैया जोंहा गावनो हाया आरोना लोगोफोर। मालायफोरखौ नायनो हागोन, जि मोजां गावो। आयौ रिथि रिथां जोंथारबाय, बाब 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 बाब, बरिया नाइस, बरिया गावबायलै बे रिथि रिथां। माहाजोन जागोन बिस्रा मालाय, नोगोरनो, जोंहासो गैया।